sini media person ang konya. Hello, 10 bus na koine video slogan dengan bagai. जे लुकुरंनो जों पग्रिमानि आबनो जों आरो जों बिल पास खायका बेखाय जों बुसकांनि सालो Flag romai sini media थांका गोबां मा बर' प्रजेक्ट बतलाङै थांका सिनि गोबां मा अंगो दफारनि हामारिनि सामुंनि बागै बर' दिनै गोबां मा प्रजेक्ट लां थांका आंखा खालायो दिल्लीआव थाङै सिनि बरम गोनां अजामारो ताइ सिनि बुबाग्रा संनि थैखांबाय जों गोबां मा प्रजेक्ट बचिनि दफानि बागै तुबिमाननाय एकाय गोबां मानो ताबो स्किम दङ तिनिबा आं गोबां मा कायसे प्रग्राम सरकारि प्रग्राम मानजागै फायका आरो बुरि रंनि बो कायसे ट्रेनिं चलि दङ वेस्ट जुनो हेंगाय आरो बो बरनि स्किम दङ के बरनो जों तिरक खाय रां मामनि यागुलरनो जों कामि आमसायनि हामक्रायनि बागै एबं चिनि बुरि रंनि आजिनानि लामानो जों फियगरिनानि बागै चिनि गोबां मा स्किम ताबो स्लामजागै दङ अमो सिमिया कामिनि सिकला रंनो बुतै खायै जों आजिना लामाबो तुबैमान अब तिनी बैंक मैनेजर बो सायखनारिका सिकन स्किम दङ गोबां मानो हेंके आबोनि बिसिंथिनो जों बरनो तुमनानि बागैबो जों सायतगै दङ हेंके आबोनि बागैनो जों एकदिके डेभलपमेन्ट अन्य दिके चिनि गेटा ट्रिपल लेन्डनि मुभमेन्ट जों खायनाय ताइ सुप्रिम कोर्टबो चिनि एनआरसी केस दङ हेंके जों अब सिमिया सीएबी नि एगेन्स्ट बो सीए नि एगेन्स्ट बो सुप्रिम कोर्ट नि चिनि केस दङ हेंके अमनो जत्तनो तुइनो चिनि सबानि बागै जों थानचा उननि नांगौ जों जत्तनो थानचा मांसिनाय केबो अरै परै ताइ उंखाय चालिया जों फरां खायसाबायनो जों बानचिना बागै सिरमा खल लायसिनाय अमनो उंखा गेटा ट्रिपल लेन्ड हामबाय जत्तनो अर त गोबां बदल जों बरनो तिनि मुंखलिया जेतो म चबानि बागै बेखाय जों ताबो अर साबो बो बदलनि फायका जों गाबनो थाया जों मनो खासराङो मनो खाकराङो फानमानो जे गोबां मा मथानि बर' रक्तिनि बुबाग्रानि फरांनो मामजुवै फरां यासागै तिनि जे तिफ्रा मथा फायका अबबेनो जों खातन फगो जों फानमानो जों खानामाखा हाय अर जे गुबुन माने बिजेपि बा आइडिया तिनि बिदा फटो क्लिक खालामो आङो बोसोर जरा साब हे गोबां मा बर' डिस्ट्रिक्ट लेभेलनि बा सिंगरनि लेभेलनि बर' फायकाने आं खानावो आरो एकाय बर'नो बो आं खा गाहाम लामसगो एकाय बर'नो बो जों खिनांगो चिनि सबाबो कायसा आसुक फायका हामरिवै जों बर'नो बरं नुनाय अमना आं मानसुक दं Kuilana ini media no sekarang sampai mana angke I50 part ini kita ponsayat di ekta onsol onsol ni kaisa vice president angke ang zora kisah khazak tomoni bagai daki zora ani bagai kaya ini zora ini 27 tarik ani bagai zora pika ani satyo taibo ang onek dirgo din romoi ancokin khai temo tau ko 이거 수구말 동호 एकशो 7 फैमिली नि 398 ब्लैके हामबाय जों तिनि ब्लैकेनो खातुंगो थेलाकुं हातिवो जों पान्दा खालायै जे तिनि आमसायनि गोबां मा बदलनि याकारै तिनि अर 160 बुटा 160 फेमिलिनि बिसिंगो 398 बुटा तिनि तिफ्रा मथा बरक बानारमै चिनि बुबाग्रानि चबावो छेंक्राक जगुं फायका जों बरनो खा कुफुर ते खाका हामबाय लामसगो तामनि हिंगाकाय चिनि थिनांनि चबा ब्लाइखेनो कठिन हिंगा आबुनि बागै जों थानसानि मारिवो सारा चिनि थिनांका हामुंग्लाक चिनि हानो नारंना बागै हिंगाय जों थानसां सिनाय
बुनि दफा बाय बागजागै जों हारक सेकजागबायखा जों किसाते किसावै जों ताबो एकदम माइक्रोस्कोपी ओ थानानै जरांबै फायखा ओ जरावनो चिनि बुबागरा जोंनो तुई दुलुई ताबो थानसानि मारिव तुबुई जों ताबो थानसांगै जतनि कलम तुइबाय जतनि फानबाय जतनि खरांबाय जों तिन माबाय थानाय एडिसिओ जों पावर फाइमांका एडिसिओ फाइमानि यागुलनो चिनि काउन्सिल आसुकमानि लगी न पुइला काउन्सिलनो जों गेटार टिपारलेण्ड जे लुकुरंनो जों थग्रिमानि आबनो जों आरो जों बिल पास खायखा बेखाय जों बुसकांनि सालो दिल्लीओ अमनो तुयै चिनि कायसा मुभमेन्ट दंगो डेमोन्स्ट्रेशन 10 दिननि आरो चिनि तिब्रा हास्तिनि 1200 बरक थानाय जत कन्नानि बरकनो जों खरचा खरंनैखाय आरो थांनाय आरो थाङै गेटार टिपारलेण्ड ताङै नां जों सारा भारत बर्षनि बरकनो खबै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जों सानाय अ गेटार टिपारलेण्ड छारा चिनि तिब्रा सरकार थांलिया ताइ बंनाय हाबो बरकनि अस्तित्व ताइराका खालायमालिया अ पगनो जों सानाय एवं तिनि चिनि TTADC बरम गनां CM चिनि डेपुटी CM EM रक बुबागरन तुइफांबाय दिल्ली थांका गोबां मा बरक प्रजेक्ट बतलाङै थांका चिनि गोबां मा अंगो दफारनि हामारिनि सामुंनि बागै बरक दिनै गोबां मा प्रजेक्ट लां खायमानि बिसिंखै दाबो IPF नि 4 बोसोर खायगा आबनि यागुलो हंका आं IMPT खायो आदि कुइला खामानि IMPT खाजाक आं 25 बोसोर IMPT दामनि बागै नों IPF याखार कारण ताव आबनि केबो सिगि प्रपा केबो अमहेरो IPF आं 4 बोसोर खायगा सत्रन सिबि ताव 21 दिरा केबो आनो सिगि प्र खायनि बुरै केबो आनो दबदस खायनि बुरै हंके जखन एडिसि बुथ खायगा चिनि बुबाग्रा थानसानि मारिओ बजतनो चिनि तिब्रा सन सापखा अ जरावनो आनि बाखाव किसा आं तिब्रामो थाव फायना तंमानि किसा जरा आं खाजाक तंमानि बागै आं फेमालिया आं अन्तनि कासा भाइस प्रेसिडेन्ट तंमानि बागै अ जरा तिनिमानखा आं तिब्रामो थाव दीर्घदिन रोमै आं सामुं ताङै थांनाय वान सगै आं बखाबायनि वान सगै आं केबोना हामिया बुहिया जाय बुहिया दबोनो सिबु थाया आं तिब्रामो थावनो सामुं खायतांनाय होनो आं वान सगैनाय आं IPF याकारि आनि सिनिमुंगा दिलीप कुमार कलय सरगरिया पन्चायत बाहादुरपारानि आगि बो पार्टी तमन हमर जो खरस लाइखनो हामबाय CPIM IPF पार्टी तमनी आनी पटन के आगरा जाबला सनी मोदी असिस्टेंट अर्गेनाइजेशन सेक्रेटारी तमनी आं जे सिनी IPF जे खायफायगा 2013 निसिम आं जे पुला जे IPF जे माने आपन ठेकन हिमनो आपन सिम दङ ओमफ्राय आं जे आइडियोलॉजी जे IPF जे तुइदुल माने आपनो आं जे हामजाकलिया ओमफ्राय आपनो हामजाकेने आने जे बाबु महाराजानि जे बिनि याप्रिनो आं हामजाका आपनो हामजागोन आं ताबो आरो याप्रि बारुखा ओमन बिसिङो नि लामसमन फायना जागा न केबो सिसको बा केबो तासि माबायरो अमहेरो हे आबोल करे आबो हाय सिग्रि सकरल करे आनि बखाबाय आं फायो आसमन को नन जे तिना रखा जे प्रग्राम फायना जाम तमबो खानि अमके खेलाकुं बाजार खेलाकुं पंचायत अम बाजार अंगे खेलाकुं बाजार ओ तिनियो जे जॉइनिंग हो निनि लगी सरो बुसुक दं खायनाय आनि लगी आं तुमखा 40 बुटार तो फेमिली अब